Hello लोगोफोर बुंबाय आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे फैनो लाग्रोबाय नै मैयानि बेसर हानाया माबाबायानो बैनै जोंना तुकुआ सुनिया तुकाका जाबाय नामा तुकाका जाबाय नो सुनानै ए जायाखै जानानैबो नै लोगोफोर जोंहासो दिनै गामसा सोंदो माबायसा नुयो कमेन्टआव खोन्थाहरदे लोगोफोर नै जोंहा दिनै गामसा सोंदो जि मोजां माबा मा होनो इदिखो सिमा जि बायदि नुलायनाय गामसा सोंदो जोंहा दिनै मोजां नुदोंना नुवाखैथाय मिथिला आरोना माबायसा नुखोथाय मिथिला आरोना नायलांबायल' थादो माबायसा नुखो थांसैनो खारबायनो खारबाय बिखौ नुवाखै मा गथ'खौसो बादो दा Sina. Sudah nak? Sini. Ya, kun mani? Nggak bisa gue jodoh. Nyanya. Susah kun mani. Beres putih. Sudah? Sudah ni. Beda. Ajulah tu mama gaya. Ajulah tu Turki tu. Jalan. Memang saya kucet dia. Dakal bayi kapten nala basu. Hai, aku jadi yang. Sigatar ya. Tu naik bik kapten nala ni bayi dakali. Salah pak mendoi. Ikri. Ikri aja ada biji jana ke, angkanya kan naik nani, itu naik. Haju ujuk kali ni. Kali nala. Cukup dah jo. Kau Ketiga you. Nah, nak ke tu coba jadi. Kau tahu le mantu kupatan. Kau thangau, kau padaran bayi nalai, kau tiga you, kau tu. Oh kali kau mak kasih mani kau, mama jangan dan satu mani. Ini dua. Jangan ni. Ini riba gini kayak anggur tata. Bermapsa tadi aja bermapsa. Oke cantik. Bermapsa. Bermapsa. Weh, bermelek udah ke. Ini salah. Bermaya. Malaban mau apa? Bermapsa saja. Malaban siapa salah? Salah kasin bermaya. Baik, yang mahang sudah sedang buku gana. Jangan bermapsa mani जाबाय आरो मानैबो फान्था गोजा मोजां जाबायानो गिदिर-गिदिरखा बोरमायाबो बरिया खामानिबो गिदिर-गिदिरथार गल'सोदो थांमा थांनो
Ayo, Naya mana ya? Naya, ini, mende. Goromaवनो. बोरमा फिसा जाबाय. बोरमा फिसा जाबाय. मानिखा? फैनाय होनबा. माबायदि नुयो नालाय? फाग्ला जागोन. आं खामागा जाबाय. बोरमा फिसा जाबाय फैदो नाय होनबा. मानो जादों? मा? आंना फिसा जानाय जि माबानो गोरों जादों इनो बिमायंजो आथा खिथा मामे ओइ जि माबा द नोङो हो नोङो जि बानायदो माबायसा नुखो दे खोन्थाहरदो कमेन्टआवहाय माबायदि नुखो गामसाखौ मोजां नुदोंना नुवाखै नै बार'खान गामसाया मोजां नुदोंना